हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नै जोंहा बेरायहैदोंमोन। दखान सोरनोबा कालार नांगौबा लांफैनो हागोन आरोना बेयाव। बे बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियावनो दखाना। जों बेरायफैदों लोगोफोर। नै लोगोफोर, बेहा बिदा गैयैखाय हारसिं गेलेगासिनो। बिदाखौ नेयै नेयै हारसिं गेलेगासिनो बेहा। मोसा दे, आरो मोसाब्लाय। लोगोफोर, बिसोरना नै रेस्टुरेन्ट गोदान होनो नागिरदों नालाय इउनिभारसिटि खाथियाव, बेखायनो बायदिसिना काप खुरै बायना दोनफैखाबाय, सस लाग्राबो दोनफैखाबाय हनै। जासिगोन। जाफै नोंथांमोना, गासिबो मोनजाजोबगोन। मा जानो? कालार दखानबो दं। कालार लांफैनो हागोन जाय जायहा नांगौ। देखायहरदो मटरखौ।